आसामनि मुंदांखा बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव दाब दाब जायगानि दावबायारिफोरनि दोहौ। आसामनि सिङाव थानाय बिटिआर हालामनि सोरगिदिं समायना मिथिंगानि आबहावा, बिफां लाइफां, जिरि जिरि बोहैनाय दैसाजों बुंफबनाय दाबसे समायना जायगा बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनि। भुटान हाजोनि समायना रमायना मिथिंगा महरजों बुंफबनाय बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय दाब दाब जायगानि गोबां लावखार ओंखाम जाग्रा दावबायारिफोर फैनायखौ नुनो मोन्दों। तामुलपुर जिल्लानि बगामाथि पिकनिक जाग्रा थावनिया बिटिआर हालामनिल' नङा, आसामनिनो दाबसे मुंदांखा समायना पिकनिक जाग्रा थावनि। बे पिकनिक जाग्रा थावनियाव गोबां सुबिदाफोर दं, जेरै नाव गाखोनाय, नाव जावनाय, हर थानाय, जिप लाइन, राफ्टिं, हर्स राइडिं खालामनायनि अनगायैबो समायना रमायना बाथौ थानसालि, हाजोनि गोजौ सिरिजों गाखोलांनानै बुद्ध मन्दिर, समायना सावगारि सेबखांनायनि मोजां सुबिदा आरो बायदि बायदि फाननाय बायनाय, जानाय लोंनायनि गलाफोर दं। लावखार ओंखाम जानो फैनायनि अनगायैबो नखरनि गथ' गथाय बेरायनो फैनानै मीना बाजारावबो गोसोनि गोजोननायखौ लानो हानायनि खाबु दं। फरायसाफोरनि थाखाय फिल्ड वाक खालामनाय, सोलोंथायारि दावबायनायनि अनगायैबो बायदि खाबुजों बुंफबनाय बे बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव आसामनि खना खनला गासै जायगानिफ्रायनो बेरायफैनो हासिगोन होननानै बरनदि दैसानि सोनाब बाहागोनि गेरेमसा एनजिअनि सामलाय आफादनि आफादगिरि रबिन बर'आ मिथिहोदों। बेनि थाखाय फारफ्रोमबो बिथिङावनो साखोन सिखोन खालामनानै सुबिदा खालामनानै होनाय जाबाय। बेराफारसेथिं दावराइझार इक'टुरिज्म एनजिअनि बानजायनायाव बरनदि दैसानि सानजा फारसे बाहागोआवबो बेफोर गासै एखे खाबुफोरखौनो मोननायजों गोबां दावबायारिफोरनि होंगो दोंगो लावखार ओंखाम जानो फैनायखौ नुनो मोननाय जादों। गिबि गिबियावनो बगामाथि जिथु नर्थ साइड साहा पारनि जे आफाद जानानै नोंथांमोननि बड'लेण्ड रादाबसिम बड'सा रादाबसिम साबायखर बावबाय। नंगौ, जोङो सिगां बोसोरफ्राव जेबायदि सामलायदों देग्लायबो थिग बेबायदिनो जों सामलायनो साखाफारा जाना दङ। देग्लायबो गोदो सिगांनि बायदि जोङो मोजाङै मोजां सामलायनो थाखाय माबाना गाइदामान जोङो SOP दिहुनना होदों आरो गभर्नमेन्टनिफ्रायबो दिहुनना होदों। गतिके बे गभर्नमेन्टनि जिखिनि SOP बेखौबो जोङो जोंनि लावखार ओंखाम जाग्रा जायगा जायगा जोङो प्रसार मारिदों आरो बेखौनो खावलायदों जाहाथे बे गभर्नमेन्टनि SOP मथे गासै रायजो राजा बिथांमोना लावखार ओंखाम जानो फैग्रा बिथांमोना जाहाथे बे रुल रेगुलेसनफोरखौ मानिनानै जाहाथे मोजाङै मोजां बाहाय लावखार ओंखाम जानानै थाङो, रंजानानै थाङो। बोसोर गोदाननि बयबो जे रंजानायनि मुङाव जे लावखार ओंखाम जायो, दा बेयाव जाहाथे हाल्ला गुला नांलाया हमलायालासे जासे गावबा गाव फैनानै रंजा बाजायैनो गोदान बोसोरखौ बरायलाङो, गोजाम बोसोरखौ बिदाय होलाङो। थिग बेबायदिनो सिगांफोरनि बायदि फैनानै जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे बगामाथि पिकनिक स्पट जिथु लावखार ओंखाम जाग्रा फोथाराव फैनानै जे रायजो राजाफ्रा माखासे गावनि दुखु दाहाखौ बोस्रांनो थाखाय दान्दिसे जे बाहाय रंजाफैयो। बे लावखार ओंखाम जाग्रा हिसाबै बगामाथियाव गोबां खाबु दङ। दा बेयाव ट्रेकिं खालामनो हायो, जिप लाइनिं खालामनो हायो, राफ्टिं खालामनो हायो। बेयाव जोङो मिथिंगायारि समायना रमायना जों हाजो दङ, साहा ओनसोलाव जे भुटान हाजो, बेयाव जोङो बेरायनो हायो। खाथियाव साहाजों जोङो बर्डाराव भुटान बर्डार जिथु बे भारत भुटान बे बर्डाराव जों सुइस गेट मोनसे दङ, दै बाज्रुमनाय, बेखौबो जोङो नायनानै जोङो गोसो गोजोननाय लानो हायो। बेबायदिनो जिब जुनार दङ, मैदेर दङ, मै दङ, मोसा दङ, अमा दङ। जों बिभिन्न रोखोमनि बेहाय दोङो जिब जुनार नायथावना जिनार दङ। आरो बेजों लोगोसे नैबेयाव जोङो फिल्ड ट्रिप, स्कुल फिल्ड ट्रिपबो खालामबाय थायो आजिखालि। दा गोबाङानो बेयाव गोबां फरायसालियानो बेयाव फरायसाफोरखौ
बेफोर रखम सुबिदा खाबु थानायनि थाखायनो फरायसाफोरखौ लाबोनानै गोबां फोरोंगिरि गोबां स्कुलाव लाबोनानै फरायसाफोरखौ फिल्ड ट्रिप खालामनो फैयो। मा मा जायगानि फैयो होनबाथ' गोबां सारा आसामनिबो फैयो, मैयाहाय बेंगलनिबो फैदों, वेस्ट बेंगलनिबो फैदों मैया सुपार बास लानानै। दा बेबायदिनो गोबां जायगानि फैयो। दा सारा आसाम नाङैनो जेसेबां दङ आसामनि बेखिनिया फैजोबखायो आरो लोगोसे शिलंनि मेघालय बेफोरनिबो फैयो थारमाने। आरो बेखायनो आं रायजोफोरखौ खावलायनो नागिरो नैबे तामुलपुर जिल्लानि जे लावखार ओंखाम जाग्रा फोथार बेयाव जों सानो आसामावनो बेबायदि फोथार लावखार ओंखाम जाग्रा फोथार गुवार मोजां जायगा गैया। दा बेखौ आं सानो बेखायनो खावलायो आं रायजो राजा बिथांमोनखौ जाहाथे नैयाव फैनानै रायजो राजा बिथांमोना जाहाथे उपभोग खालामफैयो बा सुबिदा लाफैयो, रंजाफैयो। दा बेखौ जोङो बगामाथिनि सामलाय आफाद महरै जोङो गासै रायजो राजाखौ गोदान बोसोरनि साबायखर बावनायजों लोगोसे हामलायनाय बावनायजों लोगोसे जों बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे जे खाथि ओनसोलावनो फैनानै जाहाथे लावखार ओंखाम जाफैनानै दान्दिसे सम गावनि मेंनाय दुखु दाहाफोरखौ एंगारफैयो। दावरायजारि गथ'जन ससाइटि बगामाथि NGOनि जानानै गिबियावनो आङो जे लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा बयनिसिमबो बे गोदान बोसोरनि आङो गोजोन हामलायनायखौ आङो जासिहरग्रोबाय। दा बे समाव आङो नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानोदि जिहेतु गुबुन बोसोरनि बायदिनो देग्लायबो खुनु उसुबिदा गैयालासे बे बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव आसामनि खना खनला जायगा आरो बड'लेण्ड हालामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां लावखार ओंखाम जानो रायजो राजा होंगो दोंगो जाफैदों। आं बेखौ नुनानै दावरायजार बगामाथि गथ'जन ससाइटिया बिराद गोजोननाय मोनदों। आसा खालामदों आरो बिनिख्रुइ बांसिनबो नैबे फैबाय थानाय 2023 जि गोदान बोसोर बेखौ बरायनायजों लोगोसे आरो आसामनि आरो जोंनि बड'लेण्ड हालामनि लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोना आरो बांसिन फैबावगोन। दा बेवहाय जोङो बेखौनो गुरैयै खावलायगोन जाय बिथांमोना जोंनि बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव फैनानै रंजा बाजा बोथिसे ओंखामखौ जाफैदों बिथांमोना जाहाथे जौ जुवा गेलेनानै बा जौ लोंनानै रावनिबो टिमखौ जाहाथे दिगदार खालामा, गावजों गाव नांलाय खमलाय बुलाय सुलाय जाया। आरो बिदि जायोब्ला जोंहा कमिटिया 1001 थाखा बा 1000 थाइसे रां जुरिमाना खालामनाय जागोन होननानै जोङो बेखौ थांखिनानै दोनदों। आरो जोङो गुरै खावलायबावगोन जिहेथु बे बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा जायगाया सोमखोर मिथिंगाजों बुंफबनाय हाजो हाला दाउसिन दाउला दैमा दैसा गोबां माने समायना आरो बे समायना थासारिखौ लानानै बयबो जाहाथे जोंखौ मदद खालामो, जाहाथे बेवहाय माने बथल सिफायनाङाथों आरो बेवहाय गोजों खोल जाना थानाय दैयाव जाहाथे जाबोर जुथुर दागारथों आरो दैखौ मैला दा खालामथों जों बेखौ गुरै खावलायदों। जाहाथे बयबो बोसोराव गोसो खुसियै लावखार ओंखाम जानो मोजां मोनो बे हिसाबै बगामाथिखौ मोजां मोननानै बयबो फैगासिनो दङ आरो फैबायबो थागोन होनना जों मिजिंथिदों। आरो फैनायनि गेजेराव जाहाथे रावबो रायजो राजाया जेरै मोजाङै फैदों बिदिनो मोजाङै थांफिननो हाथों, जेबो खैदां खैफोद दाजाथों जों बेखौ इसोरनावबो आर'ज गाबो। आरो लोगोसे जोंहा बे बगामाथियाव फैयोब्ला बेखौनो नुनो मोनगोन जे हाजोजों लोगोसे दैमा दैसा लोगोसे दंफां लाइफां हाग्रा बंग्रा गोजौ हाजोआव बुद्ध मन्दिर दङ। आरो जोङो बाथौआरि हिसाबै जाय बाथौआरिखौ मोजां मोनो इसोर बोराइ बाथौखौ सिबिनो मोजां मोनो बिथांमोना दुखु दाहानि दान खैफोद आफोदनिफ्राय बारग'नो थाखाय जोंहा बगामाथियाव मोजाङै समायना मोनसे बाथौ थानसालि गायसननानै होदों। मानगोनां दानि रायजो सभानि बुंथिगिरि सार बिस्वजित दैमारिया। आरो बेवहाय बयबो दर्शन खालामनो एबा खुलुमनो फैगासिनो दङ। बेखायनो जों बयखौबो गुरै खावलायगोन बेवहाय जोंहा बगामाथियाव गोबां माने जि नांगौ बेखौनो मोननायनि जि मोनसे सुबिदा बेखौ मार्केट खालामनानैबो होनाय जादों। बेवहाय जानाय लोंनायनिफ्राय लानानै जि जोम गाननाय जोमनाय बेफोरखौ फिथाइ सामथाइ मोनजोबो बे हाथायाव, जेबो दुखु दाहा गैया। सोरबा संना जानो गोसोआ संना जानो हागोन आरो संना जानो जेबो आगजु गैयाब्लाबो हटेलनि थाखाय माने एभेलेबेल जानानै दङ। बयबो फैथों जोङो गुरै खावलायदों जोंनि बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव लैहोर लैहोर फैथों। जोङो दावरायजारि गथ'जन ससाइटिया रावखौबो नांलाय खमलाय दावराव दावसि बुलाय सुलाय खालामनो होआखै। आरो देग्लायबो जोङो बिदिनो मोजां मोनसे माने दावरायजारि गथ'जन ससाइटिया बयखौबो नोजोर होनानै रायजो राजा बयखौबो जोङो अननायजों आलासि बायदि जों बजबदों आरो बिदिनो जोङो सिबिलांबाय थागोन होननानै जोङो दावरायजारि गथ'जन ससाइटि। बेनि अनगायै मा सुबिदा दङ नाव गाखोनाय बिदि जिप लाइन बिदि माखासे सुबिदा? जोङो देग्लाय बोसोराव बिदिनो थांनाय बोसोरनिफ्रायनो दंखायोमोन रुराल क्लास्टार, बिनि उनाव जिप लाइनिं दङ
हर्स राइडिं दङ बिनि उनावहाय माने मिना बाजार दा सोलिगासिनो दङ मिना बाजाराव गोबां माने बिदिनो सोरखि फिदिंनाय उन्दैफोरनि गेलेनाय बायदि रोखोम बेफोरबो सोलिगासिनो दङ लोगोसे हाजो गाखोनो हायो ट्रेकिं खालामनो हायो बेफोरबो सोलिगासिनो दङ मार्केट फेसिलिटि आरो फारसेथिं इसोर सिबिनो हानायनि जि मोनसे फेसिलिटि दैयाव माने आबुङै उदाङै गोसो बायदियै दुगैनो सानस्रिनो हायो जों बेफोरबायदि माखासे माबाफोरखौ देग्लाय बोसोरनि थाखाय जोङो सुबिदा खालामनानै होनाय जादों आरो आसा खालामदों बिनि बांसिनबो जोङो एलिफेन्ट साफारि जायखौ मैदेर गाखोनो हानाय बेखौबो जोङो नै बावैसो साननि उनावनो जोङो बे गोदान बोसोराव लाबोनो होननानै सानदों।